बे समावहाय दुलाराय बाथौ गौथुम गुवाहाटी गरसकआवहाय साननैनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम सान लोगोसे 32 खुंगा जथुम्मा सोलिबाय थादों। बे जथुम्मानि दिनै फिरफिला बेखेवनाय हाबाफारि बे फिरफिला बेखेवनाय हाबाफारियावनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि आथिखालनि आफादगिरि बिथाङा जोंजों दं, लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो दं। दिनै बे 12 मे दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम सान लोगोसे खुंगा 30थि खुंगा जथुम्मानि सोमोन्दै जों बिथांमोननि सिगाङाव मोनथिनो लुबैदों। बे समाव फिरफिला बेखेवबाय, फिरफिला बेखेवनाय बाथ्राफोरखौ बिनि थाखाय आफादगिरि बिथांखौ खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 30थि बोसोरारि जथुम्मानि जोबथा सान, लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम सान 16 मे बे सानाव गिबि हाबाफारि हिसाबै जों दुलाराय बाथौ गौथुमनि मोनबा गाबनि फिरफिलाखौ दैखांबाय। बे दैखांनायनि गेजेरजों जों दिनै समायखिरा लाबाय दुलाराय बाथौ गौथुमनि जा खामानि दामानि दङ, खान्थि दङ, बर' समाजखौ सिरिबां मोनसे लामाजों लांनायनि जा राहा लामा दङ बेखौ मावफुंनो थाखाय जों सत बांसा लाबाय। आरो बेबायदिनो इयुनाव दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव जोंनि बर' बाथौसाफोरा खामानि मावलांगोन बेखौ मिजिंथिबाय। लोगोसे रायजो राजा बयखौबो, बर' सुबुङारि रायजो राजा, बाथौआरि रायजो राजा बयखौबो जोंजों हेफाजाब होगोन बेखौ मिजिंथिनो। गिबियावनो बेहाय नुजाफैनाय साफ्रोमबो बाथौसा नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आंनि गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय। मानगोनां दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि, बोसोनगिरि नोंथांमोन, बिबुंगिरि नोंथां, गाहाय नेहाथारि नोंथांमोन आरो मिरु आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथि लोगो नोंथांमोन, लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ लानानै मावथि लोगो नोंथांमोन, माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ लानानै मावथिगिरि नोंथांमोन आरो दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय दाब दाब जिल्लानि, बियाबनि, गामिनि बाथौसा नोंथांमोन। दिनै जों दुलाराय बाथौ गौथुमनि मोनबा गाबनि फिरफिलानि सिङाव जिरायनानै बेहाय बारा बाथ्रा बुंनानै गोलाव खालामनो सानाखै। जों बेहाय जिरायनानै सत बांसा लानांगौ। जोंनि बर' हारिनि नंगुबै धोरोम बाथौनि सिरिबां आरो बेखौ जौगाहोनाय बे समायखिरा लानायखौ लोगोसे
बाथौजों लोब्बा थानाय जोंनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि गासैखौबो सिरिबाङै मोनसे आब्रुथिनि राहाजों जौगाफारसे लांनानै मुलुग दरबाराव सिनायथि होनायनि खामानिखौ जों मावनो सत बांसा लानांगोन। बे बेलायाव जों जेब्लाबो साग्रिद जाना थानांगोन। जोंनि सोरगिदिं जोंनि बे जौगानायखौ जोंनि जौगाफारसे थांनाय राहा लामाखौ होबथानो थाखाय गाथेनो थाखाय जोंनि सोरगिदिं सुथुरफोरा नेगासिनो दङ। ओंखायनो जोंनि गेजेराव जोंनि गावनि गेजेरावनो गोबां बाथौ धोरोमनि मुङै दालाय दालासा एबा गुरुमिन खान्थि गुरु खान्थिजों खारनाय बे गावखौनो बाथौ होनना बुंना लानाय बाथौ सिबिनाय जा राहा बेफोरखौ गासैखौबो खौसेयाव लाबोनानै जों जोंनि बे फिरफिलानि सिङाव साग्रिदै गसंहोनायनि राहा लानायनि सत बांसा लानायनि दिनै सम सफैदों। मानगोनां बाथौसा नोंथांमोन, जोङो मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमनि 30थि जथुम्माखौ बेहाय खुंनानै जिरायबाय। थान्दै मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायबाय, दान्थे बिदान्थे गोबां बाथ्रा जाबाय। दा बेफोर गासैबो खामानिया जों मोनसे गोसोआव लाखिनो गोनां जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे मोजां राहा लामा दिन्थिनाय बिजाब दङ। बे बिजाबानो जाबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजित, जायखौ इंराजियाव कनस्टिटिउसन होनना बुंनाय जादों। बे संबिजितावनो जों मोजाङै फारि फारि फरायना नायोब्ला बिजिरना नायोब्ला नुगोन जोंहा माबोरै मा राहाजों जों जौगाफारसे थांनो हायो बिनि राहा लामा दिन्थिनाय दङ। ओंखायनो मिरु आफादखौ लानानै जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद, बे आफादफोरनि गेजेरजों आफादनि मावनाय खामानिनि गेजेरजों जों बे जौगाफारसे थांनाय राहा लामाखौ मोननो हायो। जोङो संबिजिताव नुयो जोंहा मोनथाम दालाइसा दङ। दालाइसा गोहो होनना बुंनो हायो जोंनि बे मोनथाम गोहोआ जाबाय दौरि हान्जा, दौरि आफाद, माइनाव आफाद, लाइमोन आफाद। बे मोनथाम गोहोनि गेजेरजों जों खामानिखौ मावलांनो हायो। संबिजिताव दङ जोंहा गावबा गाव गोहो दङ बे आफादफोरा आरो मावनायनि खान्थि दङ। बे राहायै जों थांनो नाजानांसिगोन। गोदो गुलाय गुजायनि गेजेरजों थांदोंमोनब्लाबो जों बिथांमोननि बै समनि बाथ्राखौ गाज्रि होननानै बुंनो हाया, जोंनि गौथुम जौगानायनि हेंथा होननानै बुंनो हाया। नाथाय जोङो जेरैबायदि सिरिबाङै थांनांगौ बेबायदि थांनायखौ जों नुवाखैमोन। दा जोङो दिनै बे फिरफिलानि सिङाव जिरायनानै सत बांसा लानांगौ। जों बे फिरफिलानि खान्थि संबिजितनि खान्थि बादियै जों थांनानै जौगाफारसे लांनांगोन। फारसेथिं बे दुलाराय बाथौ गौथुमखौ जोंनि समाजखौ, जोंनि हारिखौ, जोंनि धोरोमखौ गोजौ फारसे लांनाय बेलायाव जोंहा आरो मोनद' दालाइसा आफादबो दङ। जाय दालाइसा आफादखौ जों फरायबा मोनो बेनिनो बयनिख्रुइ गिदिर मोनसे राहा दिन्थिनाय आफाद दङ, दालाइसा आफाद। बे जाबाय PMB होनना बुङो, जायखौ जों केबिनेट होननाबो बुंनाय बिबानगिरि आफाद। PMG माने पलिसि मेकिं बडि। बेनि राहाजों जों मैया सावरायनाय बायदियै बायदिसिना खामानिनियानो जा, धोरोम फोसावनायनि बेलायावनो जा, रां रुफानि बेलायावनो जा, जों मोनसे प्लेनिं लानानै एबा बेखौ साननानै जों खामानि मावनो राहा लामा लानो हायो। बेबायदिनो जोंहा रिसर्स एन्ड पाब्लिकेसन साब कमिटि दङ। बेयो बिजिरसं आरो सेबखां दालाइ आफाद। बेबायदिनो धोरोमजों लोब्बा थानाय मोनसे गिदिर बाहागो बे सोलोंथाइ। बे सोलोंथाइखौ जौगाफारसे लांनायनि बागैबो बेहाय राहा लामा लानो थाखाय एकाडेमिक सेल दङ, सोलोंथाइ बिफान दङ। बेबायदि जोंहा धोरोमखौ फोसावनो थाखाय मोनसे आफाद दङ, धोरोम फोसावारि आफाद। बे दालाइसा आफाद, कमाल गेटर